मा होनो माबा मा होनोमोनलाय बड' मा होनो इउएन ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभारसिटि बानायनो बुंदोंमोन बिथाङा बै एग्रिमेन्टआव बिटिआर खौ जेला मोनदोंमोन आरो एनआईटी लाबोनो होनदोंमोन बिथाङा आरो बै माबायाव दांथलावहाय बेहायबो रेलवे कोच फेक्टरि बानायनो होनदोंमोन समाव जेला एबसुआव थादोंमोन एबसुनि आफादगिरि जादोंमोन बे समाव गोबां होज्रिख्राव बाथ्रा बुंदोंमोन जे जोंनि बर' बिमाया रावबो थास' मैगं खानानै थास' आथिं खानानै फाननानै जानो गोनां जानाय नङा 100 फुट गोथौ हा जावनानै नायब्लाबो मा होनो जोंनि आबै आबौनि हारा मोनगोन होननानै बुंदोंमोन दैदेनगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि अननायखौ जासिहरग्रोनाय जाबाय बे हानजायाल' दिनैहाय जेनेबा बेबायदि इयुननि भबिष्यतनि खोथा सानो होननानै जोङो दिनैहाय मिथिनो मोनदों होनब्ला एकमात्र बिपिएफ हानजायाल' जों होननानै दिनै बेखौ जों रोखायै फोरमान मोनदों आरोखि ना आरो जोंहा दिनै नै स्टुडेन्ट हिसाबै जोङो दिनैहाय जेनेबा माखासे जाथिनि खोथा जों बुंगासिनो दं जोङो बे हिसाबै जों एबसु आं दिनै एबसुखौ बुंनांगौनि जेनेबा बायद'था जानानै फैबाय बुंनो सानाखैब्लाबो जोङो दिनैहाय जोंबायदि फरायसाफोरा दिनै बर' फरायसा आफाद थाखानानै जों एबसुआवनो थानानै जेनेबा जाथिनि थाखाय मावनो हायोमोन जाथिनि खोथा बुंनो हायोमोन खिन्थु दिनै बेबायदि दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनैहाय जेनेबा बयनिबो साना लाबायनो गासैनिबो समान साना लाबायनो दिनैहाय नै बैयाव दरं उदालगुरियावहाय दिलीप सयखिया बिथांनो बिजेपिनि बिजाथिनो भट बिनानै होबाय होनब्ला बिथांमोना डाइरेक्टलि बिजेपिनोसो भट बिनानै होबाय होनबा बे बिजेपिनि बे बिजाथिया देरहानानै दिल्लीयाव थांला पार्लियामेन्टआव जों बर'फोरनि जौगानायनिथ' मोनसेबो खोथाखौनो बुंनायानो नंखायाना रायजोफोर होनब्ला बेनिखायनो नोंथांमोनहाबो जिहेतु दा मिन्थिबाय थाखाबाय जोंनि बिटिसिनि अबस्थाया मा जानो थांगासिनो बेनिखायनो आरो नै जोंहा बिपिएफ दैदेननाय समावहाय जोंहा नै सिएसबि बर्ड दंमोन साख्रिफोरबो होनो हायोमोन 3rd ग्रेड 4th ग्रेडनि बेहायनो जेनेबा जों मोनाखैब्लाबो जोंनि बर' मानसि जोंनि बे बिटिसिनि मानसियानो मोननानै जेनेबा जोंहा बिटिसियावहाय जेनेबा एसेब्लाबो जौगाखांनाया जोंहा बै समफोराव जादोंमोन आरो प्रमद बर'नि जेनेबा बै बिटिआर एकर्ड जानायावहाय बिथाङा माखासे एग्रिमेन्टफोर खालामदोंमोन ना जिहेतु मा होनो माबा मा होनोमोनलाय मा होनो इउएन ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभारसिटि बानायनो बुंदोंमोन बिथाङा बै एग्रिमेन्टआव बिटिआर खौ जेला मोनदोंमोन आरो एनआईटी लाबोनो होनदोंमोन बिथाङा आरो बै माबायाव दांथलावहाय बेहायबो रेलवे कोच फेक्टरि बानायनो होनदोंमोन आरो माखासे स्पर्ट्स इउनिभारसिटि खालामनो होनदोंमोन दा दिनैहाय आरो बिदिनो गोबां माखासे जेनेबा बिदिनो एग्रिमेन्टफोर दंमोन आरोना खिन्थु दिनैहाय बै गासिबो बे बिटिआरआव जेनेबा बिटिआर सुक्ति जानायावहाय बै एग्रिमेन्ट जानाय जेनेबा जा एग्रिमेन्ट खालामदोंमोन बैसोर गासिबो मोनसे केन्सेल जाजोब्बाय आरो जोङो दिनैहाय बेखौ सोरनिबा बुंनायाव जों दिनै बुङाखै आरोना जों रोखायै बेखौ फोरमान मोननानैसो बुंदों आरो होनब्ला दा बिटिआर एकर्डआव मा थाबावखो आरो बेहाय जोंहा दंबावखायो जे माखासे गामि दानख'नाय आरो दाजाब सोसननायनि दिनै गामि सोसननायनि बाथ्रायाथ' गोजानावनोखा दाख्लैसो बै उल्टापानियाव 5 तारिख एप्रिलावहाय बिथांमोना इभिक्सन खालामबावदों गोदानै होनब्ला जोंनि बर' बिमाखौ बिथाङा जेनेबा माबायदि दुखु खैफोदाव खोलैबावदों आरोबाव गोदानै फिन खेबसेबाव बिथाङा होनदोंमोन बै समाव जेला एबसुआव थादोंमोन एबसुनि आफादगिरि जादोंमोन बे समाव गोबां होज्रिख्राव बाथ्रा बुंदोंमोन जे जोंनि बर' बिमाया रावबो थास' मैगं खानानै थास' आथिं खानानै फाननानै जानो गोनां जानाय नङा रावबो रसा नांनांनाय जानाय नङा बर' बिमानि मेगनावहाय मोदै लाबोआ होननानै होज्रिख्राव बुंदोंमोन बिथाङा नाथाय बिथाङा दिनैहाय गावनि सरकार खुंनाय समाव बिथाङा दिनै मानो बर' बिमानि मेगनाव मानो मोदै लाबोबावखो गाव सरकार सालायनाय लोगो लोगोनो बिथाङा मानो दिनैहाय इभिक्सन खालामबावखो जोंनि बर' बिमानि न'खौ मानो दिनै दानफायनानै जेनेबा न' बां माबानानै सिलिंखार खालामनानै होखो मानो बिदिथ' खालामनो नाङामोन ना बिथाङा एफाबां हारिनि होज्रिख्राव बाथ्रा बुंबोबाय जोंबो बिथांखौ एफाबां मोजां मोनबोबाय एबसुनि समाव बिथाङा जिबायदि खोथा बुंदोंमोन एबसुआव थानानै जों बिराद बिथांखौनो जेनेबा जाथिनि थाखाय जेनेबा एकदम सानग्रा सासे थार व्यक्ति जेनेबा भगबान बायदि मानिदोंमोन जों 100 फुट गोथौ हा जावनानै नायब्लाबो मा होनो जोंनि आबै आबौनि हारा मोनगोन होननानै बुंदोंमोन बै समाव बिथाङा होनब्ला बे हाया जोंनिसो होननानै बिथाङा बुंबाय थायोमोन खिन्थु दिनै बे हायावनो मा बे हाखौनो दिनै रैखाथि होनो बिथाङा सिगांबोआखै दिनैहाय पार्टियाव ओंखारनानै बिथांनि खुंथाय गोहोआव थानाय समाव बेखायनो जों दिनै बिथांखौ जेबो बुजिनो आद्रा गैला मादैमोनहाबो बेखायनो जेबो गोनो गोथो साना लाबायनो गोसोआव बे जोंनि सिगाङावहाय जे बिपिएफनि सरकारानो मोजाङै सालायबाय थाखादोंमोन बेखायनो मादैमोनहाबो गोसोआव जेबो गोनो गोथो साना लाबायनो बे बिपिएफ पार्टिखौनो आरोबाव भट होनानै देरहाहोफिनबानो जाबाय आरो जोंनि बिटिसिनि बे गोमालांनो नागिरनाय पावारफोरखौ बासायनानै लाखिफिनबानो जाबाय दा बेखिनिखौ बुंनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबनाय जाबाय।